खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंहा लोखि फुजा आरो दुर्गा फुजायाथ' बारलांबाय थेवब्लाबो लोखि फुजानि नामै जोबथा बिदाय हिसाबै दिनै हारिमु बिलिफां खुंफुंनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे हारिमु बिलिफां समाव जोंहा हांख्रायनानै लाबोनाय जादों जोंहा बर'नि मुंदांखा जोंनि गेजेराव बयजोंबो मिथिजानाय फेस्ला फावगिरि आरो कमेडियान डायलग मारिग्रा मिस्टार टिपुलाखौ नोंथांमोननि खाथियाव एबा दिनैनि बे हारिमु बिलिफाङाव हांख्रायनानै लाबोनाय जादों। दसे समावनो बिथाङा बे जौसांसिम गाखोफैसिगोन आरो नोंथांमोना बिथांखौ हाजारसे हायो फुरथि खालामनांगौ, रंजानांगौ, बयबो हेफाजाब होनांगौ। रायजो राजा नोंथांमोन नै जोंहा हांख्रायनानै लाबोनाय आलासिया फेस्ला फावखुंगुरा सफैबाय, नोंथांमोननि गेजेराव जौसाङाव गाखोफैबाय। बयबो आखाइ खबनानै हो रायजोफोर। खुलुमबाय रायजोफोर। बापारे देनजार फुरथि जाखादों माथो, मानसियानो मानसि। बापारे बा एब्रिबोनो लामाखौनो मोनलायलायाखै। सिख्लाफ्राथ' आंखौ हमथानासो लाखिबाय थादोंमोन, जेन थेनसो गाखोनो हादों बे जौसाङाव। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन माथो बुंबावनो दिनैनि फांसनखौ। फुजायाथ' बारलांबायमोन, दुर्गा फुजाबो बारलांबाय, लोखि फुजायाबो जोबलांबाय। दा बे फांसनखौ अफार हिसाबसो खुंनाय जादों आरो आंबो बे फांसनाव अफारावसो फैनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। माने दुर्गा फुजा लोखि फुजाफोराव गोबां अफार होआ होमबा? दख'नानि अफार, ब्लाउसनि अफार, गारि गुरानि अफार, मबाइलनि अफार। बेबायदिनो बे फांसनखौबो अफाराव खुंनाय जाबाय रायजोफोर आरो आंबो अफार हिसाबै नुजाफैनाय जाबाय नोंथांमोननि खाथियाव। आखाइ खबना हो रायजो राजाफोर। फाग्ला आखाइखौ खबनो थिननाय नामा? मालाय खबखाबाय माथो। एन्ट्रेस्ट होनोबा गावसोरनो खबखागोन, एन्ट्रेस्ट नाङाखैबा सिरि जिरायना थागोन। नों थिननायनांगौ नामाब्रा आखाइ खबनायखौ? थिनफ्लांबायलै। रायजोफोर आखाइ खबनो थिनलायनाय माने लाजि फोनांनाय जायो, मिथिगौना? मोजां मोनदोंबा मालाय रायजोफ्रा गावसोरनो आखाइ खबखागोन। जुदि एन्ट्रेस्ट नाङाखैबा, मोजां मोनाखैबा सिरि जिरायना थागोन, खर' गुंलायना थागोन। बेवहायलाय मा आखाइ खबनो थिनलायनांगौ? लोगोफोर, सेंग्रा सिख्ला नोंथांमोनाथ' जेराव फांसन जायो बेयावनो थाङो नङा होनबा? जेराव थियेटार जायो, जेराव सिनेमा जायो बेयावनो बांसिन सेंग्रा सिख्लाफ्रासो थाङो, नंगौना नङा? बांसिनानो सोरबा गार्लफ्रेन्ड गोनां, बयफ्रेन्ड गोनां, गोसोलायनाय गोनां, मोजां मोनलायनायफ्रासो बांसिन सिगां थाङो। सेंग्रा सिख्लाफ्राथ' मोजां मोनलायनायखौ रोङो, जरा थाबायलायनायखौ रोङो, खिन्थु मोजां मोनलायनायनि ओंथिखौ बुजियाना। बे मोजां मोनलायनायनि ओंथिया मा जायो बेखौ आं दिनै नोंसोरनि सिगाङाव खोन्थानो नागिरदों। मोजां मोनलायनायनि ओंथि माने प्यार इश्क और मोहब्बत। बे प्यार इश्क और मोहब्बतखौथ' नोंथांमोना सेंग्रा सिख्लाफ्रा रावबो बुजियालै। माने बेखौ बर'आव मा होनो? मोजां मोननाय, अननाय आरो गोसथोनाय। बे मोनथामखौनो हिन्दीयाव बुंदों प्यार इश्क और मोहब्बत। आरो बे प्यार इश्क और मोहब्बत होननाया मा जायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै रोखा फोरमायगोन। प्यार माने अननाय, इश्क माने मोजां मोननाय आरो मोहब्बत माने गोसो थोनाय। आरो बे प्यार इश्क और मोहब्बत बे मा जायो? प्यारा मा जायो? इश्कआ मा जायो? मोहब्बतआ मा जायो? अननाया मा? मोजां मोननाया मा? आरो गोसथोनाया मा? बेखौ नोंथांमोना बुजियाना? दिनै आं बुजायगोन। अननाय माने प्यार। अननाया मा जायो? नोङो सोरखौबा मोजां नुनानै अननाय। नोङो नोंनि गोसथोनायखौबो अननो हागौ, नोंनि सोरबा बिमा बिफा, नोंनि नोमदा नोम्बाजैखौबो अननो हागौ। नाथाय अननाया मोजां मोननायल' जाया, जायखौ आइ लाभ इउ होनो, इंलिसाव आइ लाभ इउ होनो। बे आइ लाभ इउआथ' गोसथोनायखौल' होनानै बिमा बिफा गासैखौबो, बिनानाव बिब' गासैखौबो आइ लाभ इउ होनो। बेखायनो बे अननाया मोजां मोननायल' जाया। अननाय माने सोरखौबा मोजां नुनानै, सोरनिबा मोजां आखलखौ नुनानै अननाय, बेनो जाहैबाय प्यार। दानिया फैबाय मोजां मोननाय माने इश्क। इश्क माने नोङो नोंनि गामियाव बबेनिफ्रायबा सिख्ला मोजां फैनानै थाफैदों। बेबो माने अराय समनि नङा, सप्तासे थाफैगोन आरो सोरनावबा आलासि जानो फैदों सिख्ला मोजां। बेखौ नुनानै नोङो बिसिनाव थांबाय थाबाय। बे सिख्लाखौ सिरि नोजोर होनानै मोथो मोजां मोनफ्लांबाय। मोजां मोनै दा बेथ' सप्तासे जाबानो बेथ' थांसिगोन ना। थांखांनायनि उनावथ' नों बेखौ लोगोबो मोनला। बेबा बबेनिफ्राय फैनाय, नों मोजांबो सोंना लायासै। बेथ' नों मोजां मोननायल'सो जाबाय, बेखौथ' मोनला नोङो, हास्थायनोबोथ' हालाना बेखौ।
नोङो मोजां मोननाल'सो थानांसिगोन सिरि सिरि मोथो मोथोनो गोसोआवसो सानबाय थानांसिगोन बेल' थांबाय सप्तासेनि उनाव नोंहा आन्दायलांबाय दा बेनो जाहैबाय मोजां मोननाय माने इश्क मोजां मोननाया अराय सम थाबाय थाया मिथिबायना दानिया जोबनायाव फैलायबाय गोसोथोनाय माने महाबतआ ओरैबायदि नों जेसेबांखि गोजानाव थाया मानो नों गुबुनजों हाबा जा थेवब्लाबो आं नोंखौ बावनो हाया नोंनि अननाय नोंनि मोजां मोननाय नोंनि गासैबो गोसो गोरबो बावनायानो आंनि बिखायाव हाबनानै थाबाय थागोन बेबायदि जायो गोसोथोनाया नों जि खालाम नों आंखौ बावनो थांबाबो आं नोंखौ बावनो हाया माने गोसोथोनाय बेनो जाहैबाय गोसोथोनाय थैजासिम बावनो हाया होननायानो गोसोथोनाय एसेनोसैलै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि फांसनाव नोंथांमोननि खाथियाव एक्टिं देखायनांगौबा जोब्बाय बिसायावनो जोबोद मोजां रायजो राजा नोंथांमोना माबादि मोनखो बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे हारिमु बिलिफांखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय